दासो आं माबोरै संदों नै बेखौ गोरान एवबाय मोजां खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय माने आं दिनै दासो फैदों डिउटिनिफ्राय बिराद लेट जाबाय आङो दिनै एसे बाहेरायाव थांदोंमोन नालाय बेखायनो सफैनो लेट जाबाय नै दासो न'आव फैदों दायो दो आं हानोसै दायो ओंखाम ओंख्रि संनांगौ लोगोफोर खामानि मेंबायमोन बाबायमोन मा खालामनो जानोबो नांगोन ओंखायनो संनानै जानोसै अमा बेदर संगोन गोथावनो मेंबायना दिनै गोथाव बेदर संनानै जानोसै लोगोफोर गाबोन मा दं नानिना एग्जाम जागासिनो दं गाबोन मेथ्स दङनो फरायनानै जोबा गथ'आ गस्लायानो सानाव जेव जेव जानानै दंहैयो गस्लायानो माबा थांबाय थानो जायोना लोगोफोर डिउटिनिफ्राय ओंखायनो गस्लाखौ एक्सट्राबो लांफानो गोनां जायो आरो मैला जायो मायो ओंखायनो बेलेग लांनो गोनां जायो बेखौ सुनांगोन एखमबा मानसिफ्रा सानो गोजानाव थानाया मोजां बाट जाय थायो बेसो मिथियो जोबोद खस्थ' डिउटिया मावसे मावनानै आरो मावनानै न'आव मावबाव गोबां सल'निफ्राय बिदिखौनो बुजिया मानसिफ्रा सानो गोजान ओरैनो फैसा हाय माला संनानै माला ओंखाम मोनजाबावगोन माला उन्दुनो मोनबावगोन मिथिला आरो फुङाव सिखारदोलाय फुङावबो 6टायावनो सिखारनाङो स्कुलनि थाखाय रेडि जानाङो बहुद खामानिलै लोगोफोर मा होनबावनो ओंखायनो खामानि मावै मावै बुरिलायलांबाय होमबाबो खुसि गोजोननाय दङ दाना संनो आराम्भ' खालामनोसै बरियानो बेदरखौ नै बेदरा लोगोफोर बोरै जायो माबा थुलांनो दानो आं मैगं मोनसेफोर लायनोलै बेदर आन्थानो बोरै जानो दखानाव लायनोसै र' मैगं फुलकबिफोर लाना फैनोसै रुनानै जानो लोगोफोर थाथ' फराय बेयाव मोनगोनदां बेयाव लानोसै बेलेग दखानाव लाग्रायाव नायबाय गैया बेयाव मोजां दं फुलकबि नै लोगोफोर लानानै फैबाय गबि बे थरनैयावनो 40 थाखा फाग्लासो जा फिसा जा दाम नायलाय थरनैयावनो 40 रुपिस संजेननोसै लोगोफोर नै ओंख्रिया मोनबाय गेजेराव लाबाय थायासै आं माने नानिया लेखा फरायबाय थादोंमोन ना फनावहाय ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनो हायासै आं माबोरै संदों नै बेखौ गोरान एवबाय मेजेमा गोथाव ओमफ्राय माबाखौ रुबायसो फुलकबि आलु टमाट' मिक्स खालामनानै रुबाय आरो नै बिदि रुबाय नै बिदि नोंथांमोनहा गोथाव मोनगोन संनानै जा जेबो होआखै संख्रि बानलु थाइसे ओमफ्राय बिदिनो सामब्राम गुफुर एसे मोननै मोनथामसो बरिया मोनखायो गोथावनो बिदिब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दायो मोखां आथिं आखाइ सुनोसै गस्ला गानस्लायनोसै ओंखाम जानोसै उन्दुनोसै देरि जागोन भिडिअखौ बनायबाय थाला आङो माने मेंबाय बिरादनो खामानि मावनो सानसे फुंनि 7टानिफ्राय 9टासिम डिउटि दिनै फुल 13 12 13 14 15
15 घन्टा मामा ओंखायनो जोबोद मेंबाय ओंखायनो जानाय मानाय जेबो भिडिअ लानो सानला फटाफट दुगैस्रबनोसै बिदिनो गस्लाफोर गानस्लायनोसै नायसै